हेल' लोगोफोर बे समाव नोंथांमोनजों मोनसे गोनां आयदानि सायाव सावरायनो नागिरदों दा नुनो मोननाय जादों जोंनि दा आथिखालाव ससियेल मिडिया इउज खालामनाया बर'फोरनि थाखाय माने गोरलै जाबाय आरो बयबो बाहायनो रोंसै आरो बिनि गेजेराव जोङो सिगांनियाव जायफोर खामानिखौ मावनो हायामोन एबा मावामोन बेखौ जों दा मावनो हाबाय दा बे बिथिंनिफ्राय नायोब्ला नुनो मोननाय जागोन जोङो कालचार बिथिङावबो जोंहा गोबां बेबायदि गावबागावनि ससियेल मिडियानि थ्रुयैनो जोङो हाइलाइट खालामनो हानाय डेभेलप खालामनो हानाया लासै लासै जाबोगासिनो दं बयबो नुगासिनो दङ दा बेनिनि बेलायाव सिनेमानि बिथिङाव पिक फारसेनिफ्राय रायलायनो थाङोबा नुगोन जे सिनेमा दिहुननाय एबा सर्ट फिल्म एबा जायखिजाया माबा मोनसे सर्ट भिडिअ बानायनायानो जाया मानो माबा मोनसे जायखिजाया स्ट'रिनिफ्राय बानायनायानो जाया मानो बेयो जोंनियाव गोबां गोसारबाय आरो इउटुबानो जा एबा फेसबुकआनो जा जायखिजाया ससियेल मिडियानि थ्रुयै जों बेखौ गावबागाव पाब्लिश खालामनो हाबाय आरो गावबागावनो क्रिएटर जानानै गावबागावनो दिहुननानै लादों नाथाय सिगांनि समाव मोनसे फिल्म इन्डास्ट्रि गैयाबाबो जोंनाव माखासे डिरेक्टरफोरा लानानै बेखौ बानायोमोन गोबां खरसाबो जायोमोन आरो बिनि थाखायनो गोबां माखासे रोंगौथि गोनांफोराबो मोनामोन गावबागाव सेलेक्सनफोराल' मोनोमोन नाथाय दा बयबो गावबागावनो ओन क्रिएटर जानानै गावबागावनो बानायो गावबागावनो प्रडिउस खालामो आरो पाब्लिश खालामो बेजोंनो गोबां जों गोदान माखासे सिनेमा एबा स्ट'रिफोर जों नुनो मोननाय जाबाय गोदान एक्टिं एबा एक्टरफोर जोङो सिनायथिनो हानाय जाबाय आरो बिसोरनिफ्रायनो साबख' फिल्मावबो मोनहैनो हानाय जाबाय बेनि थाखाय जोबोद मोजां नाथाय बेनि बेलायावनो जोङो बुंनो नागिरनाया नैबेयाव बेसो जे जोङो लाजिनाय मोन्दों बे जाहैबाय जोंनि माखासे मानि गासिबो नङा माखासे मानि क्रिएटरफ्रा एबा माखासे मानि सिनेमा बानायग्राफ्रा माखासे मानि सर्ट मुभि बानायग्राफ्रा एन्टारटेनमेन्टनि नामाव एन्टारटेनमेन्ट खालामालासिनो एन्टारटेनमेन्टनिफ्राय सिमानि बाहेरा खालामगासिनो दङ जे जोंनि न'आव समाजनियाव सिङाव थानाय गाज्रि माखासे फावफोरखौ सिनेमानि गेजेरजों दिन्थिगासिनो दङ दा बेयो जोंनि थाखाय गाज्रि आरो बेयो इयुन जोलैनि थाखाय गाज्रि दा बेखौसो बुंनो नागिरदों माखासे फिल्मफोरा ओरैबायदि माखासे सर्ट मुभिफोरा ओरैबायदि नायजाया दा प्रडाक्सनफोरा दिहुननायनि गाग्राफोरनि दाय नङा बेयो माखासेया जाहैबाय प्रडाक्सन दिहुनग्रा बे सिनेमा प्रडाक्सननि दिहुनग्राफोरनि बेनि थाखाय गोरोन्थि स्ट'रि बानायग्राफोरनि बेहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोनहाबो नुबाय जानांगौ गोबाङानो सासे सानैल' नङा माने समाजनि बारगा माने जोंनि समाजाव सोलियै माखासे गाज्रि हुदाफोरखौ बेयाव जोङो दिन्थिनो लागासिनो दङ आरो बेजों जोङो मा मिजिंथिनो हायो मोजां माबा मोनसे मिजिंथिनो हाया मानो होनबा बियो जोंखौ गेदेरफोरनि थाखाय एबा गोरों बुजिनो हानायफोरनि थाखाय बियो समाजाव माबा मोनसे होनो नागिरदों जों सानगोन नाथाय उन्दैफोरनि थाखाय आरो जायफोरहा साननो हाथ'वाखै गिदिरानो जाया मानो बिथांमोनहा जायफोरा साननो हायाखै एबा बुजिनो हाया बिसोर जेखौ नुदों बेखौसो नंगौ साननानै लायो दा बेखायनो नोंथांमोनहा उल्था मिनिं हिसाबै माखौ दिन्थिनो लादों बेनि सोलायै जायफोरा मेगनाव नुगासिनो दं बेखौसो लायो आरो बेसिकयै बेयो दिखौ माने गथ'फ्रा लायो दा बेनि थाखायनो गोबां माखासे गाज्रि सावगारि गाज्रि भिडिअ गाज्रि प्रडाक्सननि दिहुनजानाय माखासे डायलगफोर बेफोरो जोंनि समाजाव जोबोद गाज्रि लाबोगासिनो दङ मानो होनबा मोनसे खोथाखौ गोसोआव लानो नांगोन समाजखौ फोसाबनो थाखाय समाजनो माबा मोनसे मोजां मेसेज होनो थाखाय जोङो मोजां भिडिअ बानायनानै मोजां बे भिडिअनि गेजेरजों जुदि फोरोंनो सानदोंब्ला बेयो जुदि फोरोङो होननानै जोङो सानोब्ला गाज्रि भिडिअ बानायनानै गाज्रि डायलग गाज्रि फाव फेसन खालामनायाबो गाज्रिखौ फोरोंनायसो जागोन दा बे खोथायानो सैथो मानो होनोब्ला जेखौ नुगोन बेखौसो लागोन बेखायनो बेफोरबायदि माखासे गोबांथार माखासे नंबां जाबां डायलग नंबां जाबां माखासे एक्टफोरखौ जोंनिफ्राय प्रडाक्सनफोराव दिहुननाया मोजां मानो होनोब्ला बियो जोंखौ गोबां गाज्रि हुदायाव लाबोगासिनो दं आरो बेखौ प्रेक्टिकेलि नोंथांमोना नायबा नुगोन गामि ओनसोल गुबुन गथ'फोरनि थुबुर गथ'फोरनि लोगो जानानै गथ'फोरनि सायाव थाफाबानो नोंसोरो बुजिगोन गथ'फ्रा मा डायलग होगासिनो दङ सोरबा माबा मोनसे मोजां इडुकेसननि सोमोन्दै मोजां समाजनि डेभेलपमेन्टनि सोमोन्दै मोजां हारिमुनि सोमोन्दै जातिनि सोमोन्दै हारिनि सोमोन्दै जुदि माबा मोनसे भिडिअ ओंखारदों माबा मोनसे डायलग दंबा बेखौ सासेबो फरायसा एबा गथ'आनो रावबो बेखौ लाया सोर लागोन माबेखौ बे फिल्माव थानाय बबे गाजा मारिनाय बबेया डायलगा ओरैनो बेखार बबे डायलगा माने फाल्तु बबे डायलगा माने समाजनि बारगा बेखौसो बिसोर लागोन बे एक्टखौसो लागोन दा बेखौ उन्दैनिफ्रायनो बेबायदि लालाङो बेखायनो बेफोरबादिखौ बांसिन जायगा होनो नाङा माखासे बिथिङाव कमेडि एबा एन्टारटेनमेन्टनि थाखाय माखासेया मोजां नाथाय नुनो मोनगासिनो दङ मोननै मोनथामसो प्रडाक्सनाव नाम मख'ला नाथाय नोंथांमोनहाबो नुगोन माने एक्टआबो लाजाया डायलगआबो लाजाया गासिबो लाजाजोबा दा बेफोरो
गाज्रि जाथायखौ फोरोंगासिनो दङ गाज्रिखौ फोरोंगासिनो दङ आरो बे गाज्रि डायलगानो समाजनि गथ'फोरनि खुगायाव दंगासिनो दङ ओरैनो दा नुगासिनो दङ स्कुलबो गैया माबो गैया फरायनायबो गैया टिउसनबो गैया बेस्थ' गैया दा बेनि थाखायनो फ्राय मबाइलावनो बेस्थ' जायो आरो बेफोरखौ नुनानैनो फ्राय सोलोङो आरो बेनो समाजाव सोलिगासिनो दङ दा बेखायनो होनदों बेनो बयबो मिथिगौ जुदि बबेबा मोनसे सिनेमाखौ मोजां आरो स्ट'रि बानायनानै मोजां काहानि बानायनानै मोजां बाथ्राफोरखौ फोरोंनाया बियो समाजखौ फोसाबगोन होननानै समाजनो खिन्थागोन होननानै जुदि सानदोंबा गाज्रि दिन्थिनाय गाज्रि एक्ट आरो गाज्रि फावफोराबो बियो गाज्रि फोरोंनाय मोनसे बिदिन्थि बे बाथ्राखौ नोंथांमोनाबो साननो नांगोन जुदि बड' सिनि आर्टिस्ट एस'सियेसन बा बर' सिनेमा एस'सियेसन माबा माबि दंमोनबा बेनि थ्रुयै जुदि बिसोर पाब्लिस जानायमोनबा बिसोरो हयथ' होबथागौमोन दा मोजां मोजां एक्टर एक्ट्रेसफोर दंमोनबा बिथांमोनहा होबथागौमोन लानाय नङामोन बे पार्टखौ नाथाय बेखौनो होनदों ससियेल मिडिया बाहायनो मोननानै जों बयबो गावनो प्रडाक्टर जायो बेनिफ्राय गावनो प्रडिउस खालामो बेनिफ्राय गावनो पाब्लिस खालामो गावसोरनो दिहुनो दा बेखौ सोरखौ हमथानो हानो बेखायनो बयबो गावबा गावसो साननानै लानांगोन आरो गावबा गावसो बे बाथ्राखौ होबथानो नांगोन नोंथांमोनहाबो गाज्रि मोनदोंबा बुं गावबा गावनि रावजों होबथा बेखौनो नोंथांमोनजों लोगोसे शेयार खालामदोंमोन गोजोन्थों